गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै नोंथांमोननो आं मोनसे मोनथिनो गोनां खौरां होनो नागिरदों। बे खौराङानो जाहैबाय जों गोसोआव सानो थाखा फैसा रां रुफा जोंनाव एभेलेबेल जाथों, बेखौ बयबो हास्थायो नङा होमबा रायजोफोर? थाखा फैसा एभेलेबेल जानो थाखाय मा खालामनांगौ जायो? निश्चय जोङो मोनसे नङा मोनसे खामानि मावनांगौ जायो, साख्रि मावनांगौ जायो, आबाद मावनांगौ जायो, बिजनेस मावनांगौ जायो। नाथाय रायजोफोर, बेजों जोंनि साननाय बादि रां आरजिनाया सहज नङा, बेखौथ' बयबो मिथिखागौ। नाथाय रायजोफोर, सहजै मारै रां आरजिनो हायो, दा बेनि लामाफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायसै। लोगोसे बाहाय रां इनभेस्ट खालामोबा माबादि पयजायाव जानो हागौ बेखौ मिथिना लानाया गाहाम, आरो बाहाय इनभेस्ट खालामजाथावा बेफोरखौबो नोंथांमोना मिथिना लायोबा गाहाम जागोन। मानो होनोबा सप्ता खनसे सिगां बयबो मिथिखागौ रायजोफोर, गोबांथार जोंनि बर' रायजो राजाफ्रा YBY आव 6000 दोनोबा सप्तायाव दानफायाव इन्टारेस्ट मोनो होननानै गोबांथार बर' रायजो राजाजों लोगोसे आसामनि दाब दाब डिस्ट्रिक्टफ्राव गोबां मानसियानो थाखा खहा जानांदों एबा YBY आ रां लानानै खारबाय होननानै ससियेल मिडिया एबा निउसफ्राव बयबो नुनो मोनदों। आरो बेनि एगेन्स्टै पुलिसा FIR माने लाबाय होननानैबो खोनानो मोननाय जादों। नाथाय बे YBY थांखांनाय उनाव आरोबाव मोनसे गोदानै दिनै DB स्टक ब्रकिं मुंनि, जेराव 1 लाख इनभेस्ट खालामबा दानसेयाव 7000 सुद मोनो एबा इन्टारेस्ट मोनो होननानै गोबांथार मानसि 23,000 मानसिफ्रा रां दोनानै दिनै हालाय हाफाय जानांदों। आसामनि गुवाहाटी, नलबारि, बरपेटा, अरुणाचल, मणिपुरजों लोगोसे भारत हादरनि मुम्बाइ, बेंगालुरु, हायद्राबाद आरो अस्ट्रेलिया भारत हादरनि बाहेरानिफ्रायबो रां दोननानै दिनै गोदाव सोराव जानांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। हायद्राबादनि GK रेड्डी मुंनि सासे बेक्तिया 25 कौटि इनभेस्ट खालामदोंमोन होननानै मिथिनो मोननायजों लोगोसे अस्ट्रेलियानिफ्राय 90 लाख रां बे DB स्टक ब्रकिंआव इनभेस्ट खालामदोंमोन होननानै मिथिनो मोनदों। नाथाय रायजोफोर, गोबां मानसिया बाहाय खहा जाबाय। दिनै सोरबाया लन लानानै दोनदोंमोन, सोरबाया रिटायार जानायनि उनाव दोनदोंमोन, सोरबाया गावनि आरजिना दोननाय धन सम्पतिखौ दोनदोंमोन। दा गासिबो मानसियानो गोदाव सोराव जाबाय। DB स्टक ब्रकिंनि जाय गुबै बेक्ति बेनो जाबाय दीपांकर बर्मन। दा बे दीपांकर बर्मना बबेहाय खारना दं रावबो मिथिया। बेनि हाबा जानो गोनां हिन्जाव मनालिसा मुंनि सासे आइजोखौ हमनायजों लोगोसे बिथांमोननि गोबांथार कर्मचारिखौ हमनानै पुलिसा दा जेरा खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय रायजोफोर, गुबै खोथायानो जाहैबाय दिनै जायफ्रा शेयार मार्केटआव रां इनभेस्ट खालामनो सानो बिथांमोनहा मिथिना लानाया गाहाम। शेयार मार्केटआव इनभेस्ट खालामनो थाखाय जों साधारन मानसिया डाइरेक्ट शेयार बायनो हाया। जोंनि भारत हादराव मोननै शेयार मार्केट दङ। मोनसेया जाहैबाय BSE, मोनसेया जाहैबाय NSE बम्बाइ स्टक एक्सचेन्ज, आरो मोनसेया जाबाय नेशनेल स्टक एक्सचेन्ज। बाहाय शेयार बायनो थाखाय मा खालामनांगौ बेखौबो दिनै नोंथांमोननो फोरमायगोन। सोरबाया जुदि जोङो शेयार मार्केटआव थाखा इनभेस्ट खालामनोबा जोङो डाइरेक्ट खालामनो हाया, आरो बे थाखाखौ जों इनभेस्ट खालामनो थाखाय ब्रकार हमनांगौ जायो एबा एजेन्ट, जायखौ जों बर'नि दालाल होनो। बे दालाल बा ब्रकारा बे शेयार मार्केटनि पार्मानेन्ट सासे एजेन्ट एबा ब्रकार जानांगोन। आरो बे एजेन्ट एबा ब्रकार जानो थाखाय बिथांनियाव गोबांथार लेखा डकुमेन्ट्स, रांनि थुबिल, अफिस नांगोन, कम्पानि थानांगोन एबा इन्डास्ट्रि थानांगोन। बेफोरबायदि मानसियासो गासिबखौबो कमप्लिट जमा होनायनि उनावसो बे बिथांखौ बाहाय स्टक एक्सचेन्जनि ब्रकार एबा एजेन्ट हिसाबै पारमिसन मोनगोन एबा सार्टिफाइड खालामगोन। दा नंखाय रायजोफोर, शेयार बायनाया सहज नङा। जों जुदि शेयार बायनोबा जाय ब्रकार एबा जाय दालाल
बेनि थ्रुसो जों शेयार बायनांगौ जायो। जोंनि भारत हादराव मोननै शेयार मार्केट दङ जेराव जों शेयार खालामनो हायो, जेरै बम्बाइ स्टक एक्सचेन्ज आरो नेशनेल स्टक एक्सचेन्ज। नाथाय बेखौ नायग्रा दङ सोर? भारत हादराव सेबि मुंनि मोनसे नायग्रा, बेनि सायाव नोजोर होग्रा संस्था दङ, बेनो जाबाय सेबि। बे सेबिया बाहाय सोर थाखा इनभेस्ट खालामदों बा अबे कम्पानिया बाहाय इनभेस्ट खालामगासिनो दं बेनि नोजोर होबाय थायो। सेबिया जुदि पारमिसन होदोंबासो अबेबा एबा बाहाय इनभेस्ट खालामनो हागोन। गोबांथार बाहेरा देशनि फरेक्स ट्रेडिं एपफोर दं जायखौ सेबिया बेन खालामनानै दोनदों। दा बिथांमोना जुदि भारताव इनभेस्ट खालामनानै सोरखौबा थगायो एबा सोरनिफ्रायबा थाखा लुथिनानै जुदि खारोबा बेनि थाखाय नोजोर होबाय थायो सेबिया, जायखौ सिकिउरिटि एन्ड एक्सचेन्ज बोर्ड अफ इन्डिया बिथांमोनानो बे मोननै स्टक मार्केटखौ नायबाय थायो। दा नंखाय रायजोफोर, जोङो शेयार मार्केटआव शेयार बायनोबा ब्रकारनि थ्रुसो थांनांगौ। ब्रकारा मा मा जमा होनांगौ बेखौथ' नोंथांमोननो खोन्थाखाबाय। आरो ब्रकारनियाव जों जुदि शेयार बायनोबा बेनो जों माबा मोनसे कमिसन होनांगौ एबा बेयो कमिसन लागोन। नाथाय बे ब्रकारा शेयार बायनायनि सिगां नोंथांनिफ्राय बेंक एकाउन्ट साबमिट होनांगोन, ट्रेडिं एकाउन्ट साबमिट होनांगोन आरो डिमेट एकाउन्ट साबमिट खालामनांगोन। अब्लासो नोंथाङा बे ब्रकारनि थ्रु एक्सचेन्ज एबा शेयार बाजाराव शेयार बायनो हागोन। बेंक एकाउन्टआ जाबाय थाखा जमा होनो थाखाय, ट्रेडिं एबा जाबाय थाखा लेनदेननि थाखाय, आरो डिमेट एकाउन्टखौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबाबो नुगोन। बेखौ नोंथांमोना मोनथिना लानाया गाहाम दि बेंक एकाउन्ट, ट्रेडिं एकाउन्ट आरो डिमेट एकाउन्टआ नांथारगोन। जुदि सेबिया अबेबा ट्रेडिं एपखौ पारमिसन होनानै दोननायबा नोंथाङा बाहाय इनभेस्ट खालामबा थाखाखौ निस्सय मोनफिनगोन। नाथाय सेबिया जुदि पारमिसन होआखैबा बाहाय थाखा इनभेस्ट खालामबा नोंथाङा थाखा लस जाखागोनखा। सेबिया गोबांथार फरेननि ट्रेडिं एपखौ बेन खालामना दोननायजों लोगोसे मैयासो भारत हादरनि 23 ब्रकारफोरखौ बेन खालामबावदों। दा नंखाय रायजोफोर मोनथिना लानाया गाहाम। शेयार मार्केटआव इनभेस्ट खालामोबा जों दि बेनिफिटल' मोनगोन एबा प्रफिटल' मोनगोन बे मालाबाबो जानो हाया। मानोना शेयार मार्केटआव मिनिटावनो सानसेयावनो कयबार आप डाउन जायो। दा नंखायनो सोरबाफोर जुदि नोंथांनो एसेबां प्रफिट होनो हादोंबा निस्सय बे माबा मोनसे 2 नाम्बार बा इलिगेल मावखाथारनांगोन। आरो जुदि लिगेलबा मालाबाबो नोंथांनो एफाग्राब बेनिफिट होनो हाया। दा नंखाय रायजोफोर मोनथिना लानाया गाहाम अबे एपआव बिजनेस खालामा एबा थाखा होयोबा जों थाखा मोनफिनगोन। दा सेबिया किसुमान जोंनि भारत हादराव पारमिसन होना दोननाय एप दं, जाय एपफ्राव नोंथाङा इनभेस्ट खालामबा जिफोरबादि दिनै YBY बा DB स्टक ब्रकिंआ होनदों बेफोरबादि मोननाय नङा। नाथाय समाव नोंथाङा प्रफिटखौ मोनगोन। दा नंखायनो जों मोनथिना लानाया गाहाम। जों अबहाय थाखा इनभेस्ट खालामबा गाहाम जागोन आरो जों शेयारखौ अबहाय बायबा गाहाम जागोन बेखौ मोनथिना लायोबासो निस्सय नोंथाङा सहसे रांखौ आरजिनो हागोन। नाथाय जिबादि सानदों बेबादि रांखौ आरजिनो हानाय नङा। दा नंखायनो रायजोफोर एसे सांग्रां जानाया मोजां। बुस्थुफोरखौ मोनथियालासिनो जों जुदि थाखा इनभेस्ट खालामोबा निस्सय लसआ जाखागोन। दा नंखायनो रायजोफोरा जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखायनो आं थुलबुम भाबै दिनै सेबिनि सोमोन्दै खोन्थाबाय, स्टक मार्केटनि सोमोन्दै खोन्थाबाय, सोरबादिया ब्रकार जानो हायो बेनि सोमोन्दै खोन्थाबाय। लोगोसे जोंनि भारताव सेबिनि आन्डाराव जुदि पारमिसन मोननाय एपफोर दङबा बाहाय नोंथांमोना इनभेस्ट खालामनो हागोन। दिनै बेखिनिखौ बुंनानै आंनि भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।